चिराङाव हानजायैनो जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथाया जादोंमोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता थानानि सिङाव थानाय बेंटल हालामाव। बावैसो सान सिगां बेंटल हालामाव सासे आइजोखौ मुगैथावै हानजायै जिनाहारि खालामनो नाजानाय जाथायखौ सिरियै दोनखोमानो नाजादोंमोनब्लाबो भाइरेल भिडिअ'आव सुबुं बिजोंनि गेजेरजों सानफा एफा बारायलांनायनि उनाव दिनै दायनिगिरिफोरा चिरां पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। थारैनो बे जाथायखौ दोनखोमानाय लोब्बा दंमोन जानो हागौ बेंटल आउटपस्टनि आइसि अफजल हुसैना, जायनि थाखाय बिथांखौ दिनै बे जाथायजों लोब्बा थानायनि दायाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों आरो 3 दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों।